नाथाय सार नोंथाङा देरहानायनि गुदियाव सासे मानसिनि गिदिर बिहोमा दङ। मिथिगौ आङो। नारेन बसुमतारी लं लिभ। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि। कंग्रेचुलेसन बसुमतारी। थेंक इउ सार, बे आर'नाइया आंनियाव नङा, नोंथांनि गोदोनायावबासो बांसिन समायो। नोंथाङा आंनो बोर हो जाहाथे आं बे ओनसोलनि जौगानाय खामानिखौ जाहाथे मोजाङै मोजां मावलांनो हायो। आंबो बे खोथाखौनो सानदोंमोन बसुमतारी, नाथाय खालामनो हायाखै। नोंथाङाल' मोजां जाबा जानाय नङा, जोंनि गासै रायजो राजाफ्राबो मोजां जानांगोन, राजखान्थियारि फारसे सांग्रांथि जानांगोन, नङाब्ला जोङो जौगानायनिफ्राय गोजान